बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोना बेखौनो दिन्थिनायखौ लादों। दिनै आंबो जोबोद खुसि माब्रै होनब्ला दिनै बिथांमोना बे भिडिअखौ माने नागारना हो होननानै बिथांमोना आङो रिकुवेस्ट खालामनायखाय आं बिथांमोननिसिम बे भिडिअखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। नोंथांमोनाबो नायनानै गोजोननाय ला आरो रंजा। मानो होनोब्ला दिनै बे मेरि ख्रिस्टमासखौ बिथांमोना मोसानानै जोबोद गोजोननाय लादों आरो बे भिडिअखौ बिथांमोना इउटुबाव आगारनो थाखाय आङो रिकुवेस्ट खालामनायखाय आं बेखौ माने बिथांमोननि मोसानायखौ नुनानै आंबो बिराद इन्टारेस्ट नांदों। दिनै आंबो बे भिडिअखौ आं इउटुबाव नोंथांमोननो आगारना होगोन आरो नोंथांमोनाबो नाय आरो नोंथांमोनाबो बेजों लोगोसे बिसोरनि बिथांमोननि मोसानायखौ रंजानायखौ नोंथांमोना नायनानै लाइकजों लोगोसे साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय नोंथांमोन। नोंथांमोन नायदो होनबा भिडिअखौ।
मोची मजनलमा बखरै मोची मजनलमा बिपन काय नेमा बिपन काय आशा हे प्रभु लगा